खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लकसभा बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सौफैदों एसेबांनो दैदेनगिरिफ्रा गुबुन गुबुन महर लानायखौ नुनो मोननाय जादों माब्लाबा मटरसाइकेल मेकानिकफोरजों जिरायनानै मेकानिकफोरनि जेंनाखौ खोनासंदों माब्लाबा डिलिभारि बयजों लोगो हमनानै डिलिभारि बयफोरनि जेंनाखौ खोनासंदों आरो माब्लाबा आबादारिनि जेंनाखौ खोनासंदों बे खेबाव कुलिनि महराव नुनो मोनदों राहुल गान्धीखौ कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धी बिथांखौ गिबि खेबनि थाखाय कुलिनि महराव नुनो मोननाय जादों दिल्लीनि आनन्द बिहार रेलवे स्टेशनाव राहुल गान्धी बिथांखौ कुलिनि गाननाय जोमनाय गाननानै खर'आव बेग रुजुनायखौ नुनो मोननाय जादों जायखौ नुनानै रंजाखांदों कुलिफोरा राहुल गान्धीनि बेबायदि महरखौ नुनानै राहुल गान्धी जिन्दाबाद स्लगानजों गोमसारहोदों रेलवे स्टेशनाव रिपर्टनि बायदिब्ला राहुल गान्धीया कुलिनि गाननाय जोमनायल' गानाखै बिथाङा कुलिफोरजों जिरायफानानैबो बिथांमोननि जेंनाखौ खोनासंदों फोरमायथिनो गोनांदि गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय आरो फैगौ लकसभा बिसायख'थियाव देरहानो थाखाय नारा नाथा नाजानायखौ नुनो मोननाय जादों फारसेथिं आसामनि गिबि मन्थ्रियाबो गुबुन गुबुन रायजोआव गिदिंथिंदों मध्य प्रदेशनि उनाव दा राजस्थानाव थांदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो राजस्थाननि कंग्रेस सोरखारखौ चेलेन्ज खालामदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों आइजोफोरनो 3,000 रांसिम होनो हागौनि इसारा होदों गिबि मन्थ्रि बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों दि इसोरा जुदि गोहो होयोब्ला फैगौ बिसायख'थिनि सिगां आइजोफोरनो अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों 3,000 सिम रां होगोन दा दान मोनफ्रोमबो 10 अक्ट'आव 1,250 रां होनाय जायो बेनि अनगायैबो 26 लाख आइजोफोरनि लनखौ रेहाय होनो आखायाव लादों बे 26 लाखनि मादाव 14 लाख आइजोफोरनि लनखौ सुख'नाय जाबाय आरो गाबोननो 3 लाख आइजोफोरनि लनखौ रेहाय होनो थाखाय बेंकनिफ्राय एनअसि लागोन आरो बे एनअसिखौ बिमा माहारिफोरनो राननानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि फैगौ बिसायख'थिनि 3 दान सिगां जेबो खालामनांगौनि गोनांथि जानाय नङा खालि आशीर्बाद बा बोरल' लानांगोन होननानै बुंथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा मुख्यमन्त्री आत्मनिर्भर आसाम बिथांखिनि गेजेरजों आसाम सरकारा सानसे सिगां बेकार लाइमोनफोरनो 3 लाखनिफ्राय 5 लाख रांसिम होनो थाखाय फोसावदोंमोन सोर आरो माबोरै बे लनखौ मोननो हागोन बेनि सायाव फोसावनानै होबाय गिबियावनो बिपिएल थाखोनि आरो खम रां आरजिग्रा नखरनिफ्रा बे लनखौ मोननो हागोन लन मोननायनि थाखाय गोनांथिफोरा जाहैबाय सेथियाव मुलाम्फायारिया आसामनि थागिबि जानो नांगोन नैथियाव दङ बैसोआ 18निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेराव जानाय जानो नांगोन थामथियाव दङ मुलाम्फायारिया खमैबो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय जानो नांगोन ब्रैथियाव दं रां आरजिनो थाखाय रोंगौथि बा स्किल थानो नांगोन जेरै आइटिआइ डिप्ल'मा बायदि बायदि बाथियाव दङ मुलाम्फायारिफोरा 1 एप्रिल 2023 मायथाइनि सिगां इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव रेजिस्टार खालामनाय जानो नांगोन दथियाव दङ मुलाम्फायारिफोरा गोजाम लन सुख'योब्ला बे मुलाम्फाखौ मोननाय नङा स्निथियाव दङ आबाद जिब जुनार फिनाय हांसो दाउ फिनाय पेकेजिं रेडिमेड गानग्रा जोमग्रा बिफां फुलि हार्डवेयारनि बेफार फालांगि दंफांजों बानायनाय बायदि बायदिनि सायाव फालांगि बानायनो थाखाय खाबु मोनगोन दाइनथियाव दङ फैगौ 2 बोसोराव 2 लाख लाइमोनफोरनो बे मुलाम्फाखौ होनाय जागोन रोंगौथिखौ नायनानै 2 लाख 3 लाख 5 लाख सोरखारि अनसुंथाइ आरो सुद गैयै लनखौ मोननै किस्तियाव मुलाम्फायारिफोरनो राननानै होनाय जागोन गुथियाव दङ सोरखारि साख्रि मावनाय बा पेन्सन मोननाय नखरनिफ्रा बे मुलाम्फाखौ मोननाय नङा फोरमायथिनो गोनांदि बेफोर लनखौ मोननो थाखाय पर्टेलखौ 23 सेप्तेम्बराव बेखेवनानै होनाय जागोन रेकर्ड खालामनो थाखाय 1 कौटि बिफां फुलि गायदों नाथाय रेकर्ड खालामनायनि मुङाव बा सोरनिबा जोनोम सान फालिनायनि मुङाव 1 कौटिनिबो गोबां बिफां फुलिखौ बुथारनायनिसो अजद होदों सरासनस्रा सुबुंफोरा रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला रेकर्ड खालामनायनि मुङाव बिफां फुलि गायदों आरो सोरखारनि नियमखौ फालिदों नाथाय बिफां फुलिखौल' गायदों बेनि उनाव बिफां फुलिखौ जेरैबायदि जोथोन लानो नांगौमोन बेबायदि जोथोन लायाखै गोबां पन्चायत अफिसफोरावनो बिफां फुलिफ्रा थैजोबनानै दं होननानै फोरमायथिदों आरो रेकर्ड खालामनायनि मुङाव 1 कौटिनिबो गोबां बिफां फुलिखौसो बुथारनाय जादों होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि गासैहाबो मोनसे सम आरो सिमा थायो 5 जुनखौ जायनि थाखाय बिफां गायनाय समनि जोबथा सान मानिनाय जायो जायखौ बुहुमनां आबहावा सानबो फालिनाय जायो बेनि उनाव गरम बोथोर रानस्राव जायो जेराव बिफां फुलिफोरा फ्राय 90% थांनानै थाखाया बेयो रोखाखा होननानै फोरमायथि बिथाङा जोंनि आसामाव गोबां बिफां लाइफां जायो बेखौ दानफायनोल' नाङा आरो जोथोन लानो नांगौ नाथाय बिफां फुलि गायनायनि मुङाव लाख लाख दंफां फुलिफोरखौ लाबोनानै आलाय सिलाय बुथारफैदों होननानै फोरमायथिदों
बेनि अनगायैबो गिनिस बुक अफ रेकर्ड बानायनो थाखाय जि बिफां फुलि गायनाय जादोंमोन बे बिफां फुलिफोरखौबो सान्दुं बा गरमनि थाखाय गोबांखौनो राननायखौ नुनो मोननाय जादों आरो गोबां बिफां फुलिफोरखौनो बोरमा मोसौफोरा जानानै सिलिंखार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों मोजां फिथाइ मोननो हाबाय बाक्सानि अल इन्डिया साइकेलजों दावबायग्रा राजिब बर'आ। बिथांखौ इलाइट गेम्स फेडारेशन अफ इन्डियाया आसामनि ब्रेन्ड एम्बासाडर महरै थिसनबाय। बिथाङा साइकेल सालायनानै लादाखआव थांदों। गावनि थांखिसिम सौहैनायाव गोबां जेंनाजोंबो मोगा-मोगि जानो गोनां जाबोदों बिथाङा। दा बिथांखौ इलाइट गेम्स फेडारेशन अफ इन्डियाया आसामनि ब्रेन्ड एम्बासाडर महरै थिसनबाय। क'क्राझार, चिरां, बाक्सा, बरपेटा आरो बङाइगाव जिल्लायाव अरेन्ज एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। बेफोर जिल्लायाव दिनै गोबां अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय मोफ्लामनाय जानायनि आसा दं। बोथोर बिगियाना फोसावनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लायाव 24 सेप्तेम्बरसिम अखा हागोन। 22 आरो 23 सेप्तेम्बराव अरेन्ज एलार्ट फोसावदों। अदेबानि जोबोद गोबां अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जानो हागौ। चिरां जिल्लायाव दिनै अरेन्ज एलार्ट फोसावदों। जोबोद गोबां अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय मोफ्लामनाय जानो हागौ। 23 सेप्तेम्बराव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। अदेबानि गोबां अखाजों लोगोसे खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जानो हागौ आरो 24 सेप्तेम्बरावबो अखा हानो हागौ। बाक्सा जिल्लायावबो दिनै अरेन्ज एलार्ट अदेबानि कमला गाबनि सांग्रांथि फोसावदों। 23 सेप्तेम्बराव गोमो गाबनि सांग्रांथि, गोबां अखाजों लोगोसे खोरोमनाय मोफ्लामनाय जानो हागौ। 24 सेप्तेम्बरावबो अखा हानो हागौ। बरपेटा आरो बङाइगाव जिल्लायावबो बे एखेयानो दिनै कमला गाबनि सांग्रांथि आरो गाबोन आरो सबनिहा गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना। 24 सेप्तेम्बर अदेबानि रबिबाराव ड्राइ डे फोसावदों। अदेबानि जौनि गलाया बन्द थागोन। श्रीमन्त शंकरदेबनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फैगौ 24 सेप्तेम्बराव ड्राइ डे फोसावदों कामरुप मेट्र'आव। बे सानखालि कामरुप मेट्र'आव गासैबो जौनि गलाफ्रानो बन्द थागोन। लामा सामायाव गनाय रां नुयोब्ला नोंथाङा खननो दालुबै, मानोना लामायाव गनाय रां खननायावनो नोंथांनि गेदेर खहा जानो हागौ। बेबायदिनो जाथाय जादों गुवाहाटीनि नारेंगियाव थानाय इउनियन बेंकनिफ्राय सासे आइजोआ 3,50,000 रां दिहुननानै लाबोदोंमोन। बेयावनो बेंकनि लांगोनायाव माखासे दुथांफोरा रां गारनानै दोननानै आइजोनि रांखौ गबाय होननानै आइजोनो मिथिहोदोंमोन। बेयावनो आइजोआ जेब्ला रांखौ खनो अब्लानो दुथांफोरा आइजोफोरनिफ्राय रां थानाय बेगखौ सेख'नानै लानानै थांदों। जाथाय जानाय लोगो लोगोनो नुनमाथि पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादोंमोन। नाथाय दायनिगिरिखौ दासिमबो हमनो हानायनि जेबो खौरां मोननाय जायाखै आरो संदाननाया जागासिनो दं होननानै मिथिहोदों। बेनि सानसे सिगांबो नगावआवबो सासे फालांगिरिनिफ्राय नोगोद 15 लाख रां लुथिदोंमोन। बेंकनिफ्राय रां दिहुननानै गावनि स्कर्पिय' गारियाव बेगखौ दोनथ'नानै दाबसेयाव थांनाय समावनो रावबो गैयैनि खाबु लानानै गारिनि ग्लासखौ सिफायनानै रांखौ लानानै थांदोंमोन दुथांफोरा। फोरमायथिनाय बायदिब्ला जाथाय जानाय समाव स्कर्पिय' गारिखौ सालायग्रायाबो माबा मोनसे जानो थाखाय गारिनिफ्राय बाहेरायाव थांदोंमोन। सा 30नि खम फरायसा थानाय प्राइमारि, आपार प्राइमारि, सेकेन्डारि आरो हायार सेकेन्डारि फरायसालिफोरखौ गुबुनजों सरजाबनाय जासिगोन। बेफोरनि मादाव बाक्सा जिल्लायाव सा 15सिम फरायसा थानाय गं 160 फरायसालि आरो सा 16निफ्राय सा 30सिम फरायसा थानाय गं 360 गासै गं 520 फरायसालिफोर दं। सोलोंथाइ बिफाननिफ्राय फोसावनाय बायदिब्ला बाक्सा जिल्लायाव साथामल' फरायसा थानाय गंसे फरायसालि दङ, साब्रै थानाय गं 7 फरायसालि दङ, साबा फरायसाल' थानाय गं 11 फरायसालि दङ, सादल' फरायसा थानाय गं 9 फरायसालि दं, सा 7ल' थानाय गं 6 फरायसालि दङ, सा 8ल' थानाय गं 7 फरायसालि। चिरां जिल्लायाव सासेल' थानाय गंसे फरायसालि दं, सानै थानाय गं 2 फरायसालि दं, साथाम फरायसा थानाय गंसे फरायसालि दङ, साब्रै फरायसाफोर थानाय गं 2 फरायसालि दं। बेबायदिनो गासै गं 420 फरायसालि दङ। क'क्राझार जिल्लायाव सासेल' थानाय गं 4 फरायसालि दं, सानै थानाय गंसे फरायसालि दं, साब्रै फरायसा थानाय गं 5 फरायसालि दं, साबा फरायसा थानाय गं 3 फरायसालि दं आरो बेबायदिनो गासै 587 फरायसालिफोर दङ। उदालगुरि जिल्लायावबो सासेल' थानाय गंसे फरायसालि, सानै थानाय गंसे फरायसालि, साथामल' थानाय गंसे फरायसालि, साब्रैल' थानाय गं 5 फरायसालि, साबाल' फरायसा थानाय गं 5 फरायसालि दं। गासै गं 517 फरायसालिफोर दं। बिश्वनाथ जिल्लायाव 216 फरायसालि दङ। बरपेटा जिल्लायाव गासै गं 162 फरायसालि दङ। दरं जिल्लायाव गासै गं 210 फरायसालि दं। धेमाजियाव गासै गं 453 फरायसालि दं। सनितपुर जिल्लायाव गासै गं 164 फरायसालि दं। बेबायदिनो आसामाव गासै 11,272 फरायसालिफोर दं।
गोजोन्थों खौरां बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि मानास अट' श'रुमा लन काम एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों। फुजानि थाखाय जोबोद मोजां अफार होदों मानास अट' श'रुमाव। नोंथाङाबो फुजानि थाखाय मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। नोंथाङा जुदि गोजान जायगानिबा बा मानिबा जाहोनाव श'रुमसिम फैनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांफैनो हायाखैबा नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया। मानोना मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांनि थाखाय हम डिलिभारिनिबो राहा खालामनानै होदों। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। बेफोरजों लोगोसे नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। जायखिजाया गारियाव टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन। फुजानि थाखाय गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथाङा थांखि दंब्ला बेनो नोंथांनि थाखाय साबसिन खाबु। नोंथाङा गोख्रैनो मानिकपुराव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।